যোৱা ৯ তাৰিখত আমাৰ ধাউলিগুৰি প্ৰাইমাৰীৰ কেইজনমান ল'ৰা এই মানে বহাগ বিহুৰ কাৰণে সিহঁতে অলপ আশা কৰি আমাৰ ওচৰতে থকা আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ যেহেতু এম প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ ঘৰত গৈছিল। যাওঁতে বোলে সিহঁতক হঠাৎ কৰি সিহঁতে গম নাপায় আমাৰ ট্ৰেক্টৰ ছবিৰ চিম্বল যেটো UPPLৰ চিম্বল সিহঁতে হঠাৎ কৰি মালাটো বোলে পিন্ধাই দিল। তো মালা পিন্ধাও দিয়েতে সিহঁতে মানে অবাক হৈ গ'ল। এই আমিতো জইন কৰিবলৈ অহা নাছিলোঁ, আমি কিবা এটা আশা কৰিহে আহিছিলোঁ, আমাক যে কিয় মালাটো পিন্ধাই দিল। তাৰপিছত সিহঁতে যাই পেলাই মানে আমাৰ লগত আলোচনা কৰাৰ পিছত সিহঁতে আকৌ নহয় আমিতো BPFৰ মানুহ, আমি UPPLত কেনেকৈ যাওঁ, এইটোতো আমি ক্লিয়াৰ হ'ব লাগে বুলি আমাৰ আগত প্ৰকাশ কৰাত আমি আকৌ এই যে প্ৰেছ মিডিয়াত সিহঁতক লৈ পেলাই আহি আজি সিহঁতৰ পৰা আমি ক্লিয়াৰিং সিহঁতে দি দিল নহয় আমি BPFতে আছিলোঁ, আমি BPF কৰোঁ, ইমান দিন আমি যদি BPOতো আছিলোঁ, আজি হঠাৎ কৰি আমি কিয় UPPLত যাম বুলি সিহঁতে আজি এই আমাৰ মিডিয়া যোগে সিহঁতে ক্লিয়াৰ কৰি দিল। गोख्रों दासिमबो गोख्रोङै दं, सिगाङावबो गोख्रों। दा जोंनाव मोनसे प्राइमारि हिसाबै मोनसे गुलुंगुजुं जादों। गुलुंगुजुङा जाहैबाय दाखालिहाय चन्द्रपारा बेयाव जोंनि दानि BTCनि एबा BTRनि चिफ प्रमोद बर' बिथाङा बाव थायो। दा दाउलिगुरि प्राइमारियावनो दं बिथाङा। दा बे हिसाबै गामिनि खाथिनि एबा जायगानि हिसाबै लकेल हिसाबै बिथांमोनहा हयथ' गावसिनि नैबे फैगौ बैसागुनि थाखाय एसे एनै माबा मोनसे आसाजों थांदोंमोन। दा बे थांनायावनो बिथांमोनखौ हथारै मोनथिस्लाबै माबानि मा होनो ट्रेक्टरनि राजनितिक हान्जानि मोनसे सिम्बल थानाय मालाखौ बिथांमोननो गानहोदों जाहैबाय। दा गानहोनायाव बिथांमोनहा असम्भब मोनदों। बिथांमोनहा सिगांबो BPF होननानै लादों आरो दाबो BPFआवनो दं होननानै लादों। माब्लाबा बिथांमोनहा थाङा बे खोथाखौ बुंदों आरो थांखानायबो नङा। बिथांमोनहा जोंनि कर्मिखा, सिगाङावबो कर्मि दाबो कर्मि, बिथांमोनहा जोंनि सापर्ट। बेखायनो बिथांमोनहा दिनै क्लियार होदों जे BPF राजनितिक हान्जायावनो थाफिनगोन होननानै। बेखिनि आरो थाङा मालाबो जों थाङा। आंनि गोदोनिफ्राय आं सोलायखायाखै। जे दिन BPF जोनोम जादों बे दिननिफ्राय जों दंखायो। BPFखौ माने एसेबां मोजां मोनो? BPFखौ मोजां मोनो माने जोंहा माने BPFआ जाहैबाय जोंनि बर'नि एखे माबा खाथार आरोखि। माने BTC सोरजिबोनाय UPPLनिफ्राय UPPLआ बारहो बिसोर खामानि गैया ससेनिफ्रायसो माने जोंनि बिएलटिनिफ्राय जोंना बे BTCआ सोमजिदों उजिदों। दा बे BTCआवनो जों थांना थानांगौ। जा BTC मोनबाय जेला उदां जाबाय। UPPLआथ' दा मा जानानै मा जादों जेबो खामानि गैया, जेबो मावाखै। जों बिसोरजों बोरै थानो? जों माने जास्ट बे ओरैनो माने थाखा फैसा बैसागुनि सोमोन्दै बिदिनो थांनायल'मोन आरो बे। दा बाहाय जों मिथिया बिदि खालामगोन होननानैबो। दा फलखरिया बिसोर गावस्रा सानखानानै दंखायो खोमा, कयजन सोरजोंबा आरो खोथाफोर दंखायो खोमा, एरम खालाम बिसोरखौ एरम खालाम होननाय दंखायो खोमा। दा बाव फलखरिया जोंखौ माला गानलाबायबाय। आंथ' गाननाय लोगो लोगो खुनानै सिखौ सोखादों। जेसेबांखिनि थांदों गासिबो फैफिनजोब्बाय नामा? औ जेसेबांखि थांदों बे फैफिनजोब्बाय। जों फैफिनजोब्बाय। जों थाखाया जों नागारजोबखासो गासिबो। माने ओरैनो थांफाखानायखासो। बेखौ बिनो एसे लोंनो जानो बिहैनोलै होननानै थांनायखासो आरोखि।